खुलुमबाय बयनिसिमबो आं एलिजाबेथ ब्रह्म सेन्ट एन्स कलेजनिफ्राय आं सासे फोरोंगिरि स' आंजों लोगोआव दङ आंनिनो कलिग रिया चक्रवर्ती ओमफ्राय आंजों आरो सासे दंबावो माय भारत टीमनिफ्राय हरनाय सासे रिप्रेजेन्टेटिभ बियो एसिस्टेन्ट डिवाइअ डिस्ट्रिबिउट अफिसार स' नामा जाहैबाय सारना अफिस एसिस्टेन्ट नामा जाहैबाय सारना सुबुंसार बसुमतारी ओमफ्राय जोङो बे प्रेस मिटखौ लादों जाहैबाय जोंना हाई अथ'रिटि दिल्लीनिफ्रायहाय जोंनो मोनसे खिन्थाहरदों बेखौ लानो थाखाय स' जों दिनैहाय बे प्रेस मिटखौ लानाय जादों आरोखि जोंहा फैगौ समावहाय 2026नि 27 आगस्टआवहाय मोनसे प्रग्राम खुंफुंनो थाखाय आखायाव लादों स' बिनि सिगां जोंहा बे प्रेस कनफारेन्सखौहाय जोङो लानांगौ जाहैदों आरो स' आं बेयावहाय बुंनो थाङो जे I am very pleased to share some important information about the upcoming national level program. So it's been organized under the Ministry of Youth Affairs and the Sports Government of India. So बिनि थीमानो जाहैबाय माय भारत नेशनल स्पोर्ट्स डे 2026 युवा कनेक्ट प्रग्राम बेयावहाय the program is proposed to be organized at 1,389 institutions across the country. बेयावहाय 628 institutiona nominated जादों बेखौहाय खुंफुंनो थाखाय मोननै केटेगरियाव स' इन द क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय जोंनि कलेज सेन्ट एन्स इन्स्टिटिउसन ओमफ्राय मोनसे क'क्राझार इउनिभारसिटिया सेलेक्ट जादों आरो थ' क'क्राझार इउनिभारसिटिया केटेगरि बि आवहाय ओमफ्राय जोंना केटेगरि ए आवहाय केटेगरि ए आ जाहैबाय बेयावहाय जोङो प्रग्रामखौ अर्गानाइज खालामनांगौ स्पेशल एमएलएस फोरखौ लेंहरनांगौ बेनिफ्राय एथलेटिक्स फैगोन बिसोरखौहाय फेलिसिटेट खालामनांगौ आरो ओमफ्राय बे 27 आवहाय जोङो माखासे एजेन्डा दङ माखासे प्रग्राम दङ बेखौहाय जोङो बेखौ खुंफुंनाय जागोन आरोखि 27 आवहाय जाय एथलेटिक्सफोर फैगोन बिसोरजोंहाय इन्टारेक्ट खालामगोन बिसोरो मारै मारैहाय बेबादि इसिबां जौगालांखो खेलाफोरावहाय स्पर्ट्सफोरावहाय बिसोरनि डिसिप्लिना मा जानानै बिसोर साक्सेसफुल जाखो बेखौहाय जों मिथिनो मोनगोन बिसोरजों इन्टारेक्ट खालामनानै ओमफ्राय अन द भेरि डे बे केटेगरिनि ए आ जाहैबाय अडिअ भिजुएल बियो डाइरेक्टलि कानेक्ट जागोन माबाजोंहाय श्री प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिजों आरोखि ना बियो जोंजोंहाय अडिअ भिडिअआवहाय कानेक्ट जानानै जोंजोंहाय इन्टारेक्ट खालामगोन राइट आफ्टर बिनि स्पिच बा रायलायखांनायनि उनावहाय जोङो स्पर्ट्स एथलेटिक्सफोरजोंहाय जोङो बिसोरजोंहाय रायलायनो मोनगोन आरो इन्टारेक्ट खालामनो मोनगोन थ' बियो पार्सनेलिटि डेभेलपमेन्टनि थाखाय बा इयुथ्सफोरनि थाखाय मोनसे अपरचुनिटिस जागोन बिसोरजोंहाय माबानो थाखाय मा होनो इन्टारेक्ट खालामनो थाखाय स' बे प्रग्रामखौ बिनि थाखाय जोंनो खुंफुंनो थाखाय जोंनो आखायाव हरदों आरो स' जोङो बिराद प्राउड फिल खालामदों आउट अफ भेरियास इन्स्टिटिउसनावहाय जे जोंनि सेन्ट एन्स कलेजखौहाय जोंखौहाय चुज खालामदों केटेगरि ए नि थाखाय स' माखासे एजेन्डा दङ बेखौहाय आं खिन्थानोसै बे जाहैबाय फार्स्टआ जाहैबाय भार्चुएल एड्रेस अफ द अनारेबल प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया सेकेन्डआ जाहैबाय डिस्काशन बिटुइन स्पोर्ट्स पर्सन एन्ड मडारेटर युथ आइकन ओमफ्राय एड्रेस बाय चिफ गेस्ट Yuva Samvad sharing of ideas by youth, and registration on the My Bharat portal and participation in Vikshit Bharat Young Leaders Dialogue beer 2027 ni quiz ni thakai. So makase maba press conference ni talking pointers dङ बेखौहाय बे आंनि colleague रिया मेमा बियो खिन्थासिगोन